आं दोंसे खन्थाइ आवरायनो सानदों। बे खन्थाइनि मुङानो जादों अनसुलियाय जागायजेननाय। सोर नों आंखौ खांग्रा बांग्रा रैसुमै रावजों रायजों खांग्रा गोसो गोरबोजों अरनाय नोंनो आंनि अनसुलियाय। खांग्रा बांग्रा रैसुमै रावजों गोजोन होग्रा गोसो गोरबोनि अरनाय नोंनो आंनि अनसुलियाय। Hopina bibar aba mini galongba hopina bibarni geolang geota moflamnai bhairi beawno ganja sikri haila haila guli guli नङा फैनानै नोंसोरो नैबेनिफ्राय मोनसे जायखि जाया गांसे लेखाखौ लादो आरोखि दा लेखाखौ लानानै दाना मोननानै बोलानानै ओरैहाय नायदो नायनानै नोङो नुबाय दा आं मोनबाय आंनि टेबोल आरोखि दा ओरै मोनबाय नालाय आंनि खाफालाव गोलैदों टेबोल बेबायदि होननानै बेनिखौ बर्ड नायनानै खोन्थालासै टेबोला मा बुस्थु नङा होमबा जेरखम आं नोंसोर फरायसा बायदि जाना बुंसै आरोखि आं दा टेबोल नङा होमबा टेबोला जाहैबाय मोनसे दंफांजों बानायजानाय बेसाद आरो बे टेबोलाव आथिं थोंब्रै थायो आरो बे टेबोलावनो जोङो बिजाब फरायो आरो बे टेबोलखौ जोङो बायदि बायदि रोखोमनिबो बानायनाय जायो ओंखाम जाग्रा आरो बिजाब दोनग्रा Gorsingpara फरायसालियाव फरायो आं क्लास 9 आव फरायो आंनि खाफालाव गोलैदों दा बिबारखौ जों न'आव गायोब्ला न'आ समायो बिबारखौ जोंनि स्कुलाव बिबार बागान दं
बैसागु सफैलायबाय बैसागु फैलायबाय बैसागु सफैलायबाय बैसागु फैलायबाय मोसानो जालायबाय आबै आबौनि आय' बैसागु मोसानाय सेंग्रा सिख्लानि हाबाब जंखायलायनाय आबै